दिनै जिहेतु बाय इलेक्शननि दिनै भट दान जाबाय आरो बे सेन्टाराव आंनि सेन्टार जिहेतुके आङो गिबियावनो बेहाय भटखौ होनाय जाबाय आरो जोबोर गोजोननाय मोन्दों खारन बे उपनिर्बाचनाव रायजो राजाफ्रा सरकारजोंनो थानानै जौगानायनि खामानिखौ मावनो नागिरदों आरो बयबो मिथिगौ जे स्टेटआवबो आरो काउन्सिलावबो जिहेतुके जोंनिनो सरकार दङ गतिके बेवहाय कोनो मोनसे डाउट गैया जे रायजो राजाफ्रा सोरनो होगोन सोरनो होआ बिथांमोना सरकारजोंनो थागोन आरो आङो मित्रजोटनि जितुके केन्डिडेट बिथांमोना आंनो भटखौ होगोन आरो बेराफारसे बे बाय इलेक्शनाव आं स्पेसियेलि थेंक्स होनो नागिरदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथां आरो लोगोसेयैनो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां आरो लोगोसेयैनो आसामनि रायजिक बिजेपिनि जाय चेयारमेन भबेस कलिता बिथांजों लोगोसेयै जोंनि इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनहा बे बाय इलेक्शनखौ देरहानांगौनि सार्थआव गोबां खामानि मावदों बेनिखायनो आं सानो दिनैनि दिनाव बे माने रायजो राजाफोरनि जे गोसोनि साननाय हनाय आरो बिथांमोननि जे मोनसे उतफुल्लित एबा रंजानाय गोसोजों दिनै भट होनो फैदों लाइन खालायदों बेवहाय जे जों देरहागोन बे 100% दिनैनि बे गोथार सानावहाय नोंथाङा रायजो राजाफोरनिसिम माबा मोनसे मेसेज हरनो सानदों दिनै बे फुंबिलि समाव आरो दिनै जे जोङो मुल्यबान गाव गावनि भटखौ जोङो प्रदान खालामनानै आंखौ देरहाहोनायनि सार्थआव रायजोफ्रा दिनै लैहोर लैहोर फैदों बेनिखायनो आं बिथांमोननिसिम जोबोद गोसो गोरबोनिफ्राय आं गोजोननाय जासिहरदों आरो इयुन समाव रायजो राजाफ्रा जाहाथे मोजाङै थानानै जों खौसेनो थानानै खामानिखौ जों मावनो हायो आंनि थांखिया बेनो जे मित्रजोटनि सासे बिजाथि जानानै देरहाखांनायनि इयुनाव आङो बे 28 नम्बर समस्तियाव थानाय गुबुन गुबुन खना खनला ओनसोलाव जेराव जेरैबायदि जौगानांगौनि हाबाफारि नांगौ बेखौ मावनो थाखाय आं थियारि बेनिखायनो रायजोनो आं आसास होदों बिथांमोना जाहाथे बिश्वासखौ लाथों फोथायनायखौ लाथों आरो दिनै जाहाथे मोजाङैनो भट होनानै गाव गावनि न'खराव मोजां सौहैफिनो आरो उन समाव बे ओनसोलाव सान्थि गोजोन खौसेथि जायो बेनि थाखाय आं रायजोफोरनिसिम खावलायदों देरहासार जाखांनायनि उनाव जोंनि खामानि मावनाया जागोन 28 नम्बर जोंनि गसाइगाव समस्ति हिसाबै जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो होनबाय थादों जे आसामनि 126टा समस्तिफोरनि गेजेराव गोग्लैसोनाय मोनसे समस्ति होनबा गसाइगाव समस्ति गतिके बिथाङा होनदों जे आं देरहाखांनायनि लोगो लोगोनो आंजों थाफानानै बिथाङा बे 28 नम्बर समस्तिखौ जौगाहोनायनि थाखाय गावनो दायित्व लादों जे रायजो राजाफ्रा खुनु सिन्था खालायनो नाङा बिथाङा गावनो खामानिखौ मावनो लादों आरो लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो स्पेसियेलि बे 28 नम्बर समस्तिखौ बोरै जौगाहोनो हागोन बिनि थाखाय बिथाङा नोजोर बोगोन सारा बिटिआर ओनसोलखौ जौगानायजों लोगोसे स्पेसियेलि बाव मोनसे नोजोर होनो नागिरदों खारन बेवहाय इन्टार स्टेट बाउन्डारिबो दं इन्टारनेसनेल बाउन्डारिबो दं बे हिसाबै बाव गोबां जौगानायनि खामानिखौ मावनांगौ दंखाय बेवहाय माने बिथांमोना रासिन स्ट्रेस होदों गतिके आं सानो बिथांमोननि जेरै साननाय हनाय बिथांमोननि बे साननाय हनायखौ लानानै आंबो जोंनि ओनसोलाव थानाय गोबां गोग्लैसोनानै थानाय जायगाफोरखौ गुबैयै जौगाहोनायनि थाखाय आं खामानि मावगोन आरो स्पेसियेलि बेवहाय लाइमोनफोर दङ जायफ्रा दिनै जेबो खामानि दामानि मोनाखै बिथांमोननि थाखाय भइस होगोन आङो दिसफोराव होगोन जोंनि काउन्सिलाव होगोन आरो लोगोसेयैनो दिनैहाय आबादारि बिथांमोननि सुजुग सुबिदा आरो जोंनि आइजोफोरनि जे नांगौ रोखोम सुजुग सुबिदा सरकारनिफ्राय आसनिफोर फैगोन बे मोनफ्रोमखौबो मोनहोनायनि सार्थआव आङो गोसो गुदुङै खामानिखौ मावलांबाय थागोन